दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि बोसोरारि जे थान्दै जख'न्थाइ दङ जि एनुवेल जि डेलिगेट कनभेनसन बेखौ जोङो टंला जि कलेजनि फोथाराव खुंनो थाखाय जों थामथिम खालामबाय आरो दिनै बानजाय आफाद जोंहा उदालगुरि जिल्ला कमिटि एबसुआ खुंनो थाखाय आरो टंला आन्सलिक कमिटिया खुंनो थाखाय प्राइमारि कमिटि बर' साहित्य सभाया खुंनो थाखाय जि बानजाय आफाद दादोंमोन माने निपेन बर' जाय जोंनि टंला कलेजनि सासे माने गोख्रों माने समाज सिबियारि आरो एसिस्टेन्ट प्रफेसर आरो टीम दङ गोबां दङ बिथांमोननि जि टीम दङ बे टीमखौ जोङो एम्पावर खालामदों आरो बिथांमोनानो जानुवारि दाननि जोबनाय नङाबा फेब्रुवारि दाननि फार्स्ट उइकआव जोङो डेटखौ उइदिन 3 days जोङो फाइनाल खालामगोन आलासिफोरनि माखासे कनसेन्टनि खोथा दङ माखासे परिबेसनि खोथा दं गासैखौबो मिलायनानै गुबुन गुबुन आफादफोरनिबो जुथुमा दङ दा बे डेटआ माखासे क्लेसिं फैदों बेखौ नोजोर बोनानै जोङो सानथामनि उनाव डेटखौ थिग खालामगोन खिन्थु 2026नि जानुवारिनि लास्ट नङाबा फेब्रुवारि फार्स्ट उइकआव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि 58थि एनुवेल जि कनभेनसन दङ बियो बेयाव खुंफुंजागोन बेयाव डेलिगेटआव माहारि दानायनि बड'फानि आदर्शजों जों हाबा मावलांनायनि जिखिनि जोंनि समायखिरा आरो लोगोसे बर' गोजोन गोरोबथा 2020 आथिखालाव एसटि मोनद' हारिनो जि जौगासारनाय आरो पपुलास हारिनो एसटि होनायनि जि रिकमेन्डेसन बिनि सायाव गोथौ गुवार सावरायनाय जागोन गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन माने क्वालिटि इडुकेसनजों लोगोसे सास्टेनेबल चेन्जनि समाज सोलायनायनि बाथ्रा आरो बेयाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन जोंनि आथिखालनि इडुकेसननि जिखिनि इयुथनि बिथांमोननि एम्पावारमेन्ट बिथांमोननि एमप्लयमेन्ट जेनेरेसन बायदिसिना जिखिनि हारिनि गोनां एजेन्डा इस्युसफोर दङ गोथौ आरो गुवारै बे डेलिगेट सिटिंआ मोनसे जारिमिनारि जुथुमा जागोन आरो अपेन सेसन आरो सेमिनार जोंहा थागोन जोङो नेसनेल लेभेल स्टेट लेभेलनि गोबां माखासे आलासि आरो गभर्नमेन्ट लेभेलनि माखासे रिनन जायफोर आलासि बिथांमोनखौबो जोङो हांख्रायगोन जाहाथे बर' हारिनि इस्युसफोरखौ जोङो एड्रेस खालामनायाव बिथांमोननि मदद मोनो आरो सरकारखौ जोङो प्रेसार होनो जाहाथे खाबु मोनो बेबायदि मोनसे थांखिजों हरखाबैब्लाबो 2 दाननि गेजेराव जोङो गासै प्रिपेरेसनखौ खालामनानै एबसुनि बे मैखोम मोनसे जारिमिनारि जुथुमाखौ जों खुंनो थाखाय दिनै बानजाय आफादजों मिरु आफादा सावरायबाय जिल्ला आफादजों सावरायबाय आरो दख'र आफादजों सावरायनानै उदालगुरि जिल्लानि गासै दख'रा आफादफोरनि मदद आरो खाथि खाला गासैनि मददनि गेजेरजों जों खुंफुंनो थाखाय जों थांखि लाबाय गोजोन्थों जोङो सानथाम मिरुनि हाबाफारिया जागोन आरो जिल्ला आफादा सानसे लायोबा बे सानब्रै जागोन खिन्थु मिरुनि जोङो जुथुमाखौ सानथामनि हाबाफारिजों डेलिगेटनि गेजेरजों सेमिनारनि गेजेरजों जोंहा लिटारेरि कम्पिटिसन बा कालचारेल कम्पिटिसन थागोन बेजों लोगोसे जोंहा माखासे डिसकासन्सफोर थागोन सेमिनार्सफोर थागोन बेनि गेजेरजों बे प्रग्रामा मोजाङैनो जाफुंसारगोन गोजोन्थों